लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बगा बि ब्लग इउटुब चेनेलाव अननाय आरो सिबिनायखौ बारग'नाय थाबाय। आंनाथ' इउटुब चेनेला गोदानसो नालायथो दिनै मोनसे फिसा ब्लग भिडिअ लाना फैदों आरोना। माने गामियाव हाबा जादों, नोंथांमोनाथ' नायनानै मिथिखाबाय जानांगौ हाबाया सोरनि। दैज्लां बोथोरनि हाबा, बेलाय माबेसे मोजां जानो। गायनाय फुनायनि अखाया दहाय हादोंमोन, दा गारनायखायसो जोंखौ साहा फुदुंनाय होदोंमोन। दा बेयावनो जों माने साहा फुदुंनो थांनो नागिरदों आरोना। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। हाबायाथ' गरम जाखागोन बायदि मोनदां, बिगुमै बिबोनांनि हाबा। माने फंबाया लाबोबाय बिब'खौ, ओमफ्रायो फंबाया लाबोबाय, बे सेंग्रानि फंबाया लाबोबाय बिब'खौ, ओमफ्रायो दा बे बिदाया लाबोबाय बिनानावखौ। दा नायलांबाय थादो हाबाखौ। गामसा गानदों, मा गामसा गानलायनांगौरा। गोथार जय आफा बोराइ बाथौ। बेवालाय गोथार जानोब्रा, दानि जुगावलाय खालाय जुलायसो जायो, खालाय जुलि। बारा बिसास खालामनो हाला बिगुमै बिबोनांनि हाबाखौ, गोथार मा बेखौ। आंनिया गोथार जाखायालै, आंनाबो गोथार जाया। गोदान इउटुबार। हाबायाव अखा बोथोरनि हाबायाव अमा बेदरखौ बिदि गोदायो ओइ सेंग्राफोर। बयलार ना अमा? जाग्राफोरनि अबस्थाखौ नाय, अखा बोथोर दैज्लां बोथोरनि हाबा बहाय मोजां जानो बेलाय। लागाव नङालै मोनजायाखै र', लागावथ' दानो खेबालै जय भोलेनाथ। Bedor apa bedor? Ini labra dali bra. Dali.
मैयानि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइबबो खालामदो आंनावथ' चेनेला गोदानसो नालायथो चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामना होलायलायदो शेयार खालामना होलायलायदो गोदान चेनेल बारा गोबाव जायाखै आरो जों मोजां भिडिअ खालामनो हाया जों आरो माने दा इडिटफोरखौबो बारा मोजां खालामनो रोङा आरोना बेनिखायनो माने एसे सापर्ट खालामलायदो जों उनावहाय नाजालांबाय थानोसै मोजां खालामनो आंबो भिडिअखौ बिदिबा बाय बाय